सोनाफोरानि मोनसे गोदान बोसोराव फिनखौ सावरायबावबाय सबाय माजियाव जे फगबायनाय महला सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फोजोबसिनाय जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एसे स्र' देलायदों देलायनाया दुगैनायाथ' दहायनो दुगैदों ओमफ्राय एसे हासार गैयि महरबाबो एसे माबा सिन' पाउडार एसे दाफबबाय आरोना सिन'थ' नङा पाउडार एसे दाफबनानै रेडि जाबाय आरोना ओरैहाय जाजोब्बाय रायजोखानाफोर रेडि आयौ मा देखायनो यासुनाफोर जोबोद नायना होलांबानो जाबाय आरोना जोंनि नारा नाथा बेले बेजेनि गेजेरजोंबा माने नै आरो नै नायदो अबस्थाखौ नायबानो नुखागोन मा रोखोमनि ओंखारदों आरोना नैबे सासे सुबुङा दाबसेसिम एसे बेरायहैनो आरोना लोगोसेनो भिलेज टुर खालामनानै लांफानोसै सुनाफोर दे ओंखारलांफाबानो जाबाय आरोना खावसे रेडि जाबाय खावसे रेडि जाथ'वाखै र' जागासिनो माने इनै जायखौ नांगौ बेखौनो सेख'लायो आनैया आयंआ उनथिंसो बानांगौ ना नोंसोर सानैखौ हमनांगौ लाबा आं हमगोन फै आखाया सिगांजोंबो उनजोंबो आबो बोखेलाबायनां बोबथिंलाबायनां मानसिफोरखौ थाबायदो लाइन थाबायनांगौ फै लाइन थाबायनांगौ फैदो लाइन थाबायनांगौ र' दंबावो बोरो बिमानैयाबो हनै अ सपरियाल बर्ग ब्रह्मनि मासि जोङो ओंखारबाय आरोना बोरो आसोला दाख्लै नों गुग्ला बिमाया मालाय गुग्लाया प्लेन गैला सिबाय उना खाना गैला सना गैला खानाया नै दाख्लै एकदम रोसि गलायलायनाया आंनाबो नै जिरायग्रायाव जानाया इयो जानाया गैला आंनाबो रानबाय ओमफ्राय नाहराखैनो आङो माबायदि जानानै थाखोथाय फैदो राननायखौनो होनदो फैदो आनै जोंहा सुइमिं पुल गैया दे जोंना बिदिसो हा गोजायावसो बेरायनो थांगोन बोरो मानसिया फै सुइमिं पुला मैया दुगैहैनायालाय सुइमिं पुल हाजोनि दै जरनायाव थांनो हाबालाय हाबनो हाबालाय जरनायाव दै मोनगौमोन दुगैनो बिसोरखौ लानानै सोर हाबबावनो जोङो आगान सुरग्रोनोसै एसे लामाखौ आवगायग्रोनोसै र' स्कुलथिं बारस'लांसै लैहोर सानाय सुबुङाबो एरबावबाय फैदो मोस्रोम दङ मा फैदो आखा आंनिया मोस्रोम फिसा दं थ' आवगायदो इलाय लामा मोनसे सरब मोनबाय थ' गैलाहाय सोरनाबा सालोंनो जिरायनांगौबा फवासे गाइखेराबो थोआ मायाबो थोआ बोरैबासो नांला होननानै फैनांसिगोन जानाय नंला नायसै सयजन 7-8 हाबो फुजा सोरनाबा गाइखेर फवासे दंबा जोंनो साहा फुदुंनानै लाब गैला आरो जों नांला होननायानो साबसिनसै भगबान गथ'फ्राबो रावबो लोङा होना जोंनाथ' लोङा होनखाया सिन्थाया आंना नायसै माने आं बै जाय न'खरफ्राव बेरायहैगोन बेखौ अननो ओंखारबाय आरोना बे न'खरखौहाय हायदे समस्याहाय खारना दा मेंसै आं मामनानै लुबैसै हाखाया आङो नै ओरै बाहागि गुदिनिफ्राय ओरै गाखोलांसैलाय थ' खमें मोनथिंसो दा थ' नोंस्रा फैजायो जेरैबो जोंहा बारा हायाना थ' ओरैसो ओरै मारैसो ओरै नै मेन लामाजोंबाबो दावखोखानांगौ फैदो ओंखायनोथ' लुखु मानि सिथानिफ्रायसो खावलायफा देरसिन सना माइसुं बेराबाथ' सिन्था गैलामोन बिबायदिनो थायोना थाया आयै सनालाय ओरै माबा फिसामोननि न'निफ्राय थ' आं हमगोन फै सैमा माथाम गाहाम फिसिनायखौ गिलायलांबाय मालायनि थाफैला बायोनो एबारना बेनि नै मेन लामायालाय एसे मोजांमोन आरो सैमाफोराबो थ' नङाबा माथो हले नै बिथिंबालाय एसे गाहायमोन आरो नै बैजों एकदम गोजौजों मानलाबोनानै बे जाहैबाय मेन लामाबाबो बिदिनोसै आरो नै मा होनबावनो थ' गोलोमफुजोब्बाय मानो खारो बाबा दासो ना दुगैना फैदों भगबान सिगाङाव मालाबा फोरमायदोंमोन खोमा आङो बुवा मालाय बुवा बा बिब' बिनानाव बा दे खाथि था दे मामिजों बेलाय मामिया लाखादों फुजा जोङो खोनादोंसोमोन ना बिबजोंबो उन्दै बिदि मोनो होनलाय गामियावनो आराम न'निनो मानसियानो नुनानै सान्थि मोनलायबाय आरोना जोङो स्र'नो मालाबानो देरबाय बोसोरसे जानोसैयानो नै दा आगस्ट'आवनो मा थारिख होन्दोंमोनथाय बावलायबायसो नैबे जोंना नानि गुग्ला बिमाया एसे देरसिन आरो जोंना बोसोरसे एसे बारबाय नालाय थाबायबाय गेलदां साइसथ' दंबावोसो ना साफ्रा ओंखाम जायो मालाय ग्लेब ओंखामबो जाबावोसो जाहैदों मालाय बिसिनायाव फोदा दंमोन बथलाव गाइखेर लोंगासिनो जोंफोरना हुलुस बिसिनायाव गाखोहैनानै गाबहोनानै फैबाय मा जानो जोंजोंलाय जि नायनो लुबैनानै दिनैसो नायबाय आङो
मालाबा सोरबा सोरबा आब'मोना बै गथ'आ बेसेबां देरखो होनना सोंलायलायदोंमोन आं खनसे फोरमायनायखौ आरोना देरबाय आगानसे आगानै हरहांबाय जाहैदों हाबाब गोलोमफ्रुयो आंहालाय आरो फैबाय नालाय आरो लाहरबाय मोजां मोनो नै नायदो जों दङ थिनथाला बिल्डिंआव ओमफ्राय बै जाहैबाय न'आ जाबाय गाहायनि इ बेल बिफाङा आरो ने बे बेल बिफाङा मालाय नै गोदो बिमानै मोना उन्दै उन्दैयाव दङमोन जाहैदों मालाय दाबो दङ देराबो मायाबो ओमफ्राय माथो देरा ओमफ्राय यो सक्ति गैयाहाय बेस्रा फिथाइबो दङलाय नै हासारबो गैया जाहैबाय नालाय खेरेफा खेरेफि नङाबा बेल बिफाङाबो देरोथ' जारलासो ओइ हाब्रु गालां गोलैगोन अ आरो ओरै अमा फाराम माथो अमायानो गैया खोमा ने आब' ओइ दङ खोमा मासे मानै ओमफ्राय नै ओरै पार्क गोदान दं आरो ना आरो सिख्रिफोरसो सानदोंमोन फिसा फिसा माथो ना र' आं खानानै हरनो र' पार्क गोदानसो नै दा बुजागोन बै सिनानैजों देखादो खाहरदो वा बार जुबा समायगोनथ' आरो जोंना बारा हासार गैया नालाय बारा गिदिर गिदिर जाला आरो थ' नै बे मोनसे खतरनाकखौ जों बारखोबोनो हाबाय आरो ना खतरनाक राजा खिनो ओंखारदोंबा बाहाय खिहर दे खिनो ओंखारदोंबा बाहायनो खिनानै हर आरामसे खिया गाहायाव थाङो आरामनो ग्रं ग्रंखासो आनै हैथिंनि भगबान फैनानै बिबैया मेथाइ लाना होबाय मोनफा मोनफा जाबाय नै बेहाबो ग्लेब ग्लेब जाबाय भगबानानि निसिता नै नांबावला मालायसो सासाखौसो बोरो मादि ग्लेब ग्लेब जादों बियो गाज्रि फाज्रि मानसिया मेव बा मोनजानायखाय सान्थि थाथ'सिगोन आरो हाजो मानखोनानै फैनाय नालाय मुरिफ्राबो थोला नै बापरे बाप बिस्कुट दाबिनानै मोनाखिसै नालाय दखाना गैया एबारना मुरिजोंनो हुलुस थुलुस र' हरगोन आयै लों बेखायनोथ' मुरि जानांगौ जा मुरि जानायानो मोजां हगार बाबा हगारलाय आगैखौ हगार दे हगारफिनबाय माने जोङो जिगा गाननायसो लायबावसो न' मालिक मादैया जिगा गानलायलायबावसो आरो माने ब्लाउस थाउस गाना गरमफ्राव ओइ नानि मोनाव आरो ना मा होनो खनसे हाबा जानाया गोग्गोमनो बेहाय बेनो होरहाय दा नुजाबावगोन नों गस्ला गाना मा गाना मा सना मा आं गोबाव जाबायना थांसै गाबोन फैदो फै जोलै एरबावनोसै आरो ना गोजोन मोनलायो आंहा आरो माथोबाव हाबा जाबाय संसाराव हाबबाय जोलै एराबालाय आरो माथोबाव ना फैदो ए भगबान गेगा गेगि बिजाव जालिनिफ्राय साहा फुदुं लोंनानै फैबावबायसो आं फैदो लोङा होनबाबो फुदुंबायबालाय फैदो आरो नै ग्रोब जाबावबाय आं दहायनो बाबुजों आरो ना थानो नागिरा बारा आयंखौ सिनायाखै नालाय न'खरसे बाजिमोनाव बेरायफैदों नालाय बेयाव आरो बिसोरबो फैदो नालाय ग्रोब आयं सना आंखौ सिनाया आं फिसाया आंखौ सिनाया आयंसो आयं गैलाहाय सोगाबसिगोन आङो सेस आबैनो थांसै आबैजों माबा दाउला हायथा अमा हायथु दङबालाय मिनिना थैगोन बे अमायाबा मा नांनायनि बिदि जौवाखसै ओमफ्राय अननायनायसै माबा आथिं थन्थ्र'सो जाबाय अमायानो देरथोंसैहाय जेने थेने बाबा बैसिनाव लोंनानै फैबावबाय आरो बेयावबो जबरदस्ति लाल साहा मोनलोंबाय दल'था फाफिफोर मुरि ओंखाम उखैबाय फिसाफ्रा मुरि आरोना आं लायनो हर नांला नै ओमफ्राय लाल साहाजों आरो सोमनानै जाबावबाय आं थैसिगोन मुरिखौनो ग्लेब जाबाय आरोना फिसाफ्रा आइसक्रिम मोना नैबेहाय आयै जाया भगबान दहायबो नै बिदिनो दाबो बेयाव बाबा नोंसोर साहा लोङासै ना ए भगबान आरो लोंबावबाय माने उखैबाय मानसिफ्रा थांसै र' आं मुरि लायबावनो र' आगान सुरफिनबाय आरो जोङो नै बिबैजों मालाय लर बिदि बाजानानै फैयो आरोना
अना खाना माबा गाइखेर बथल लानानै फैखायो मालाय बिमाया माबा बिबैया सिन्था गैया आरोना बिमानि गाइखेर मोनजायासै अना खाना गथ'आ माथो खालामनो भगबानानो बिदि खालामबायबा बिमानि गाइखेरानो मोनजायासैनो गाइखेर बथल जाबाय आरो बेजोंबो मालाय लोखो फोखो आराम देरबावबायसो जोंनाबो उन्दुथारासै बियोनि सिथिया बाब सिबाय होंगो दोंगोजोंनो उन्दुथारासै मालाबानो फैयैनो जोङो मोनागुलायबाय आरोना जाखांस्लाबनो 1टा बाजियाव ओंखारबासो जागौमोन जोंना ओमफ्राय नै थिला जावख'नानै लुनाय नालाय न'आ सैमाया नै ओमफ्राय मालाय नै बेखौ बाउन्डारि बायदि दोनबाय आरोना मिनिनानै थैगोन जखा सिमा बाउन्डारि JCBजों जावनानै फाननाय नालाय ओमफ्राय गोजौआवसोमोन नालाय न'आ दा प्लेनाव लुबाय आरो थ' रेथेर फेथेर बारस' बुरस' हाबाब सेन्देल गजालायनाय दे गानदो दे जाबाय दे माथो खालामनो लेथेर फेथेर आरोना इनि सोरनावबा नांगोन बेसे बादा होनानै लाबोनो इयाव ओंखारदोंसो दहाय भगबानासो मिथिगोन खुगायानो रुवायजोब्बाय आंना माने सिरिखौनो थानो मोना हामा इनि माबादि मानसि बाबा नै थां आयं फुजानि न'आव थांदो थां आयं फुजानि न'आव थांगासिगोन बियो जोंहा आनैया आरो बै सासे माबामोननाव हाबलांबावगोननो आन्टिमोननाव बै नङा बिसिनाव नङा नों बै आयं फुजाजों फै आं आयं फुजाजों नोंसो फैदो नोंसोर दुस्थ' खालामबाय थादों नालाय आं बाबाय आङो जारलासो ओमफ्राय खायफा साननो हागौ जे आलासि थानायावनो आलासिजों सुन बेरायफाबाय थादों बेहा खामानि गैया नामा होननानै संनाङा खावनाङा नामा होननानै मिनिनानै थैगोन आरोना बेबायदि एसे ओंखारगोन होननानैनो दहाय आं जेलानाखि ओंखाम संदोंमोन सानसुनि बिबोनाङा मालाय मोनानि आदारखौ मालाबानो हाखाबाय आरोना जाखांबायबो संनानै दोनखाबाय आरोना 3टा बाजियावनो जोङो संखादों खुमब्रा सयाबिन ओमफ्राय खान्थाल बेगर लगायनाय मिक्स ओमफ्राय माबा माबि सबाय बिमा माबा माबि हानाय एकदम फाजाबावसो आरोना मिनिनानै थैगोन दा गथ'फोरनो दालि आरो ओंखामल' संनांसिगौ जाहैबाय आरो ओंखायनोथ' बेरायगासिनो दङ दा 8टासिम बेरायबो खुनु टेनसन गैला आरोना सौफैबाय माने मानसिफ्रा आथिं आखाइ सुखांबाय ओमफ्राय हाल्लायानो जोबाखै आरोना थाबथां थिबथां जानाय लोंनाय बायदिसिनाफोरखौ गब्ला गब्लि उन्दुनांसिगोन आरोना आथिंफ्रा ओरैबायदि रुवायजोब्बाय आरो जों न'खरसे बाजैमोननाव हाबबावबाय ओमफ्राय आब'आ बिमा फिसा फैग्रोबाय बे सानै सुबुंखौबो गेदेरफोरखौ थिनहरखाबाय आं फैया मालायफोरनाव हुलुस थुलुस बेरायनो थांदों ना खर' सानो थांदोंथाय आं हमनो हाला आरोना होख्रावबायनानैनो आंना खर' साजोब्बाय मालायनाव भगबान आं बोरैबा मोनोहाय गाज्रि मोनसि माबा बायसि बिदि मोनलाबायो आरोना आङो मालिकफ्राथ' होनगोन जेनेबा जेबो नङाहाय गथ'फ्रालाय होनगोन थेवबाबो बोरैबा मोनो आरोना बिमाफोरा बेफोरखौनो हमथाबायनानै सामलायबायनानैनो ओरैनो सानानै फैबाय दसेनाफोर जिखियानो जादोंला आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लगखौ फरायनाय लांबाय गामियाव बेरायनायखौनो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट थेंक इउ स' माच